दिनै ओरैबायदि मोनसे भिडिअ खालामनो नागिरदों जाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना सोरबाया गाज्रि मोननो हागौ आरो सोरबाया सोरनिबा साजेसन एबा पलिटिकेल सापर्ट बा माबा मोनसे बाथ्रा बुंनो हागौ नाथाय बे नङा सरि जोङो गोबां बोसोरनिफ्रायनो थाबोबाय आं दिनैहाय 30+ जाबाय बे 30+ जानायाव आं जेब्लानिफ्राय बुजिनो हादों बै समनिफ्राय नायनानै दिनैसिम जोंनि जों लकेल एरियानि जे स्टेटास जौगानायनि जे लामा जानांगौमोन बेफोरो जायाखै आरो बेफोरबायदि जानांगौखौ जोङो रावबो दावगाबोआखै बेसिकेलि नायोब्ला बेफोरखौ माने जाय पलिटिकेल गेलेयो एबा जाय पलिटिकेलखौ जेरैबायदि जोंनि नियम रुल्सखौ फल' खालामनानै सालायनो थाखाय रायजोखौ सालायनो थाखाय जोङो भट होनानै देरहाहोयो बेवहाय खुनु रावनिबो पार्टि एबा रावनिबो मोनसे स्पेशेल खोथा लानानै बुंनाय जायाखै बे जास्ट आंनि गोसोआव आं एनालाइज खालामनानै मोननाय बा आङो गुबुननि इउटुब चेनेल्सफ्राव बा आर्टिकेल्स फरायनानै आं गावनो आंनि जा एक्सपिरियेन्स दं आं बेखौ एक्सपिरियेन्स एनालाइज खालामनानै मोननाय थ' जानो हागौ जोंनि जायगायाव नङा बेवहाय गोबां जोंनि बर' एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावहाय जेसेबां माने जायगा दं बेवहाय बेफोरबायदि लामा एबा दालांफोरा जोबोर गोदोसोनानै दं जायनि थाखाय जोंनि रांखान्थि आरो जोंनि फालांगि बेबस्थाया जोबोर गोदोसोनानै दं जेराव जोङो मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव जोङो थांनांगौब्ला गोबां सम नांगौ जायो आरो बेनि गेजेराव जुदि लामाफ्रा गाज्रिब्ला जोङो गोबां सम जोबा गोबां खस्थ' जायो बेवहाय फिउलनि खोथा दं बेवहाय टाइमनि खोथा दं आरो बेवहाय जोङो कमोडिटि थिखांनायनि खोथा दं बे गासैखौबो खालामनोबा जोंनि रड कनस्ट्राक्सन एबा जोंनि रड ट्रान्सपर्टेसन बे मोजां जानांगोन जोंनि रडा मोजाङै क्लिन निट एन्ड क्लिन आरो मोनसे हेभि वेट लांनो हानाय कमार्शियेल बुस्थुफोरखौ लांनो हानाय बेबायदि जानांगोन आरो लामायाव जेसेबां माने कारापसनफोर दं कारापसन मिथिगौना नोंथांमोना माखौ बुंदों जे लामायावहाय कारापसन विदाउट एनि प्रपार गभर्नमेन्टनि रुल्स नंगागारा माने जायगाफ्राव माखासे गावनि सेल्फ इन्ट्रेस्टनि थाखाय लायो मोजां नङा आं बेखौ रायज्लायनो थाङाखै जास्ट बेफोरबो थानाङा आरो मोनसे टपिकखौ आं रायज्लायनो थांबावो जोंनि जायगायाव जे प्रब्लेम जे प्रेजेन्टलि प्रब्लेम जाबाय आइडेन्टिटि प्रुफ जोंनि एड्रेस प्रुफ आरो जोंनि डेट अफ बार्थ गोबां मानसियानो जोनोम जानायनि उनाव गथ'नि डेट अफ बार्थ एबा बार्थ सार्टिफिकेटखौ बख'नानै लाया आरो जेब्ला जोंनो गोनां जायो जों माबा मोनसे डकुमेन्टस एप्लाइ खालामनांगौ जायो कलेज एबा स्कुल फरायनाय समाव बे समाव जोंनि बिमा बिफाया हाथा हामा थांनानै बख'हैनांगौ जायो बे समाव सोङोब्ला माखासे नांगौ रिक्वायारमेन्ट डकुमेन्टसखौ जों होनो हाया बिनि थाखाय जोङो बैफोर नांगौ डकुमेन्टसखौ मोननो हाया थ' आंनि रिकुवेस्टआ बेनो जे जों बयबो सासे गथ'आ जोनोम जानाय लोगो लोगोनो बिनि डेट अफ बार्थ बिनि बार्थ सार्टिफिकेटखौ इसु खालामनांगौ आरो जुदि बियो गथ'आ न'आवनो जोनोम जादोंब्ला न'निनो माबा मोनसे थायोना आं मा बुंदों मिथिगौ नोंसोरो जोंनि गामियावनो बे गोदोनि समावहाय बोराय बुरिफ्रा मोनसे ट्रेडिसनेलि मोनसे बे हिसाबै माने डेलिभारि खालामोमोन दा थेवबो थांनानै जोङो सरकारनि मदद लानानै बै देहा फाहामसालिफ्राव थांनानै सावस्रि बिफानाव थांनानै जोङो बेखौ इसु खालामनांगौ क्लेम खालामनांगौ आरो बेफोरखौ बानायनांगौ होमबा स्टार्टिंनिफ्रायनो फ्रम द भेरि स्टार्टिंनिफ्राय जों बेफोरबायदि खामानिनिफ्राय जोङो प्रब्लेम गोजानाव थानो हागोन फार्स्टिंआ बेनो जोङो फार्स्ट इनिशियेटिभ लानांगौआ जोंनि जेब्ला गथ'आ जोनोम जायो एलानिफ्रायनो जोङो गासैबो इनिशियेटिभखौ लानांगौ
स' I hope नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो माखासे आं एनालाइटिकेल पइन्ट्स लाबोगासिनो दं, बिनि थाखाय आं दाबो टाइम मोनाखै। पार्सनेल लाइफनि थाखाय आं माखासे खामानिफोराव फकास खालामगासिनो आरो बेखौ माबोरै खालामलांनो हागोन आं बेखौ दा सानगासिनो। दा बिनि थाखाय आं गोबां जोंनि मेलेमजिबि एबा माखासे एक्सपिरियेन्स जोंनि टप सिनियर मानसिफोरनिफ्राय आङो बेफोर नलेजखौ लानांगोन, अब्लासो आं बिसोरजों शेयार खालामनानै बेफोरबायदि मोनसे एनालाइटिकेल पइन्ट दिहुननो हागोन। दा आंनि बुंनाया बेनो। जय बर' हारिनि जय।